माख्रा दैमाजों बायफ्लंबोनाय दै लामा थेनाय खामानिखौ Btr सरकनिफ्राय गाबोन थामहिनबा 2 जुलाइनिफ्रायनो मावफुंनाय जासिगोन। चिरांनि माख्रा दैमाजों लोमजानानै खहा जानायखौ नायगिदिंनायजों लोगोसे हालाय-हाफाय जानांनाय रायजो राजाफोरखौ लोगो हमहैदों Btrनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। चिरांनि सिसुबारि, खुंख्राजरा, सुबाइजार, मालिपारा, मंगलियान बायदि ओनसोलफोराव लोमसावफैग्रा माख्रा दैमानि दैनि दाहारजों बायफ्लंबोनाय दै लामाखौ थेनाय खामानिखौ गाबोननिफ्राय थामहिनबा 2 जुलाइनिफ्रायनो मावनाया जागायसिगोन। बे थांखिखौ Btrनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी, EM धनन्जय बसुमतारी जयै बायफ्लंनाय थावनिफोराव नायगिदिंहैनानै बे थांखिखौ लानाय जाबाय। जे कालामाति दै बेनिनो जे प्रटेक्शन बेयाव नायनाय जाबाय सारा मा फोरमायगोन? कालामाति दैया खावनै जानानै बेयो खावसेया सानजाजों जि बोहैदों बेयो बिजनी ओनसोलाव मोनसे खैफोद लाबोनो थांगासिनो दङ। दा बेखौ लानानै रायजोफ्रा जोंनि आफादनि मानसिफ्रा थांनाय गोबां समनिफ्राय सावरायबाय थादोंमोन। दा एबार जिहेतु दैया खावसेयानो खोला सानजाजों बोहैबाय, दा एबार जेरैखि जाया बेखौ होबथानो हायाब्ला बिजनी ओनसोल एबा साहा ओनसोलावबो खैफोद लाबोगोन आरो बे सिजुबारि ओनसोलाथ' गोबां खैफोदाव गोलैखाबाय। दा बेनिखायनो आङो दिनै बेखौ नायदों। आंजों लोगोसे फरेस्टनि EM दङ, हेन्डलुमनि EM दङ आरो डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि दङ, चिरांनि SP दङ। जों गासैबो थांनानै जों नायहैदों आरो गाबोन फुंनिफ्राय बेखौ खावसेथिं जेराव दैया गावनि कर्सखौ सोलाय नागिरदों बेखौ बन्द' खालामनानै गोजाम कर्सजोंनो एबा गोजाम लामाजोंनो दैखौ हगार हरनायनि बेबस्थाखौ जों खालामनो सानदों आरो गाबोननिफ्रायनो बे खामानिया जागोन। आरो नैबे सिजुबारि ओनसोलाव जेराव इर'सन जादों बे इर'सन प्रटेक्शननिखौबो डिपार्टमेन्टखौ दायित्व होनाय जादों आरो आंबो फैगौ 5 तारिख नङाबा 6 तारिखआव फैनानै बे ओनसोलाव नायफैबावगोन आरो बिनि खामानिखौ कन्टिनिउ खालामगोन। नैबेयाव 102 न'खर दङ जायफ्रानोखि बैनिफ्राय खारना फैनो गोनां जादों। दा बिथांमोननि पार्मानेन्ट सेटेलमेन्टनि थाखाय जोङो रायलायनानै माबा मोनसे बेबस्था थाबैनो खालामगोन। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।